बर' हारिनि इयुना बबे लामाजों? गुवाहाटीनि भारा न'आव बर' सिख्लानि सोमोनांथाव जिउ खहा। उदालगुरिनि सिख्ला सुस्मिता बसुमतारीखौ बुथारनायनि अजद। गोसो थोनाय सेंग्रा आकाश प्रसादा बुथारनायनि अजद। गुवाहाटी नोगोरमायाव बर' सिख्लानि सोमोनांथाव थैनायखौ लानानै संखिखांनाय थासारि। गोसो थोनायनि गोसोन्थायारि अनागारनि थाखायनो सुस्मिता बसुमतारी मुंनि सिख्लाया गावखौ फोथैना लानायनि अजद सिखारदों। सिख्लानि गोसो थोनाय आकाश प्रसाद मुंनि हिन्दी भाषी सेंग्राया बुथारनायनि अजद दैखांदों नखरा। बुधबाराव हराव जानाय जाथाय। हाटिगावनि सेवाली पटनि गंसे भारा न'आव सोमोनांथाव थासारियाव मोनदोंमोन सुस्मिता बसुमतारीनि गोथै देहा। মই প্ৰায় 1:30মান বজাত গম পাইছোঁ মোৰ ছোৱালীটো সুচাইড হৈছে বুলি। আচলতে এই সুচাইডটো মানে মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই সুচাইড কৰিব দিয়া তেনেকুৱা লাগিছে আৰু মানে নিজে সুচাইড কৰিছে না তেওঁ মাৰ্ডাৰ কৰিছে এইটো মই ডিটেইলছকৈ ক'ব নোৱাৰোঁ, কিন্তু মেণ্টেলি টৰ্চাৰ কৰি পেলাই তাক সুচাইড কৰিব মানে বাধ্য কৰাইছে। गोसो थोनाय सेंग्रा आकाश प्रसादआव हराव दंमोन सुस्मिताया भारा न'आव। थैनायनि सिगां सुस्मितानो भिडिअ कल खालामदोंमोन सोमोन्दोनि बिदाया। बै समाव सुस्मिताजों भिडिअ कलाव नुनो मोन्दोंमोन आकाश प्रसादखौ। যোৱাকালি তাৰ আগৰ নিশাটোত ৰাতি প্ৰায় 9:30মান বজাত মোক ভিডিঅ' কল কৰিছে। যেনেকৈ আমাৰ কথা বতৰা হয় আগতে চলি থাকে, চ' তেনেকৈ তেখেতে মানে কথা পাতিছে, স্বাভাৱিকভাৱে কথা পাতিছে আৰু তেনেকুৱা একো মানে তেখেতৰ হেৰি নাছিলে, টেনশ্যন একো নাছিলে। তেখেতে যোনটো মানে একদম মানে ফ্ৰেণ্ডলি এটা মানে এটমছফিয়াৰত আছিলে, তাতে মানে তেনেকৈ কথা পাতিছে ভিডিঅ' কলত। মই যোৱাকালি যেতিয়া তেখেতে ভিডিঅ' কল কৰিছে তেখেতৰ লগত আকাশক দেখিছোঁ, আকাশ প্ৰসাদ নামৰ ল'ৰাজনক দেখিছোঁ। মই আগতে দেখা নাই তেখেতক, কালি পৰহি প্ৰথম দেখিছোঁ। फारसेथिं सुस्मिता बसुमतारीनि थैनायखौ लानानै बर' माहारियारि आफाद गौथुमफोरा मैखोम बिजाथाइ फोरमायदों। क'क्राझाराव बर' माहारियारि फरायसा आफादा दुखु फोरमायदों। जों खोनानानै जोबोद दुखु मोनदों। मैया जि घटना गुवाहाटीयाव जानानै थांदों जोंनि बर' बिनानाव सुस्मिता बसुमतारी, बिथाङा मैयाहाय माने सुइसाइड जादों आरो बिथाङा गोमाबाय होननानै जों खबर मोनदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' हारि दानायाव बर' आइजोआ हेफाजाब होआखै। गेरेमसा हारि दानोब्ला बयबो सैथो जानांगोन। बे बिबुंथि बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि। जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदोंमोन बे बर' हारिया गेरेमसा जानोब्ला जोङो बयबो सैथो जानांगोन आरो जों बयबो जाथिनि थाखाय डेडिकेट खालामनांगोन। नाथाय जों दिनै नुनो मोन्दों गोबाङानो दुखु मोननो हागौ, खिन्थु सैथो खोथा बियो दे जोंनि बर' आइजोफ्रा मोजां न'खरनि मानसिफ्रानो गुबुनाव फरायहैदों, मोजां सोलोंथाइ लादों, गोरों गोरा जादों। नाथाय बिथांमोना बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि खोथा होनलांदोंमोन जे जाथि दानायाव क'पारेसन खौसेथि होलायनांगोन। आइजोफ्राबो दिनै गुबुनजोंसो ब्लक थांबाय नङा होमबा? दिनै जाथि जोंनि बर' हौवाफोर मोजां दं, बिसोरजों दिनै जुलि जानांगौमोन, नाथाय गारनानै थांबाय गुबुनजों। दिनै जाथिया दिनै मोजां बर' आइजोफोर थांनाय लोगो लोगो खहा जाबाय। गुबुन हारिनि सुबुङा बर' सिख्लाखौ गोसो थोनाय हाबा खालामनाया गोसो गोथारै नङा। 6थि फारिलाइयाव एबा बिटिसि बायदियाव हा हु बायनाय, हिन्जावनि मुङाव मुं रेबथुमनाय आरो हिन्जावनि दारै फालांगि गायसननाय बायदिनि थाखायनो बर' आइजोखौ गोसो थोदों। दिनैनि समाव जोंनि बर' आइजोखौ सोरबा गुबुन हारिया गोसोथोनाय मोजां मोननाय हाबा खालामनाया मानि थाखाय? बे दिनै जोंनि बर' आइजोफोरखौ मोजां मोननानै नङा, नाथाय जोंनि 6 सिडुल बादे बिटिसि बादियावहाय दिनै हा हु बायनो थाखाय, हिन्जावनि नामै हा नामजारि खालामनो थाखाय आरो हिन्जावनि थ्रुयै बिजनेस एस्टाब्लिश खालामनो थाखायसो बिथांमोना दिनै बर' आइजोफोरखौ मोजां मोनदों। मख'जाथावना बाथ्राया बेसोदि थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बर' आइजोजों हाबा जानाय सुबुङा संरैखा मासियाव बिसायख'थि बादायदों। उन समाव बेबायदिनो बिटिसिनि सिटआ गुबुन हारिनि जागोन, अब्ला बिटिसिनि 6थि फारिलाइनि आयेनखौ फोजोबस्रांगोन। बर'फोरनि थाखाय इयुना खोमसि। बेनिखायनो बर' आइजोफोराबो बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानायाव हेफाजाब होनांगोन।
थांनाय समफ्रावहायनो गोबां जोंनि बर' आइजोफोर गुबुन हारिजों हाबा जानाय बिथांमोना जोंनि रिजार्भ सिट बिटिसियावहाय दिनै बिथांमोना इलेक्सन गेलेदों। बै एसटि जायगायाव गुबुन जाथिजों हाबा जानाय बर' हिन्जावफोरखौ इलेक्सन गेलेहोजोबोब्ला अब्ला गुबुन हारिया दिनै बिटिसिनि सिफ जागोन आरो गुबुन हारिया बिटिसिनि सिफ जानाय लोगो लोगो जोंनि सिक्स सिडिउलनि माखासे आयेनफोरखौ बिथांमोना फोजोबस्रांलांगोन। बे जाहैबाय इयुननि थाखाय जोंनि बर'नि हालोदफ्रा जोबोद खोमसि आरो जोबोद गिथावना। दा बेखौनो जों खावलायदों दे जोंनि बर' आइजोफ्राबो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायाव दिनै कनसियास जानांगोन। बर' हारिनि सोरबा सिख्ला आइजोआ गुबुन हारिनि सुबुंजों हाबा जायोब्ला एसटि फोरमान बिलाइखौ दाननायनि राहा लानांगौ। बर' हारिनि हा-हु राजखान्थिनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय बे थांखिखौ लानांगौ। बे बिबुंथि बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिनि। सुस्मिता बसुमतारिनि बायदि जाथाया बर' हारिनि थाखाय गोदान नङा। गुवाहाटि नोगोरमाल' नङा, गोबां जायगायाव बर' सिख्लाफ्रा गुबुन हारिनि सेंग्राजों गोसो थोलायना बेबायदि फिथाइ मोनबोनाय नुनो मोनदों। गोबां बिदिन्थि दं। जाय बिनानाव सुस्मिता बसुमतारिया दिनै बेफोरबादि हालोदाव फैनांबाय बे जोंनि थाखाय गोदान बाथ्रा नङा आरो बै समावबो जोंनि बर' राजा जोंनि बर' न'खरफ्रा लेथें फेथें जादोंमोन जेब्ला जोंनि बर' आइजोफ्रा गुबुन हारिजों हाबा जादोंमोन। बे इसिंनि खोथा सिंनि खोथाखौ मिन्थिनायाव बै बिर'धि नङा होमबा बिथांमोना दिनै सोलो बानायनानै जोंनि राजाखौनो हक दिनै दंस' खालामलांदों। गोबां बर' आइजोफोर दं मोजां मोजां न'खरनि गुबुन हौवाजों हाबा जानानै दिनै उन्दै सासे सानै लानानै दंफैफिनो आलाय सिलाय जानानै दङ। दा बैफोरखौ नुनानै जों दिनै दुखु मोनदों। मख'जाथावना दि सुस्मिता बसुमतारि न्यायनि दाबि दैखांना थार नायसंनो दाबि दैखांदों बनसुआ। फारसेथिं सुस्मितानि उदालगुरि उत्तर नलबारनि न'आव दा दुखुनि साया साग्लोबदों। गुवाहाटीनि भारा न'आव गोसो थोनाय सेंग्रा आकाश प्रसादजों जयै थानायनि उनाव सोमोनांथावै सुस्मिता बसुमतारिनि थैनाय जाथायखौ नखरनि सोद्रोमाफ्रा गोरलैयै गनायना लानो हायाखै। नखरनि सुबुङा हाथिगाव पुलिस थानायाव जाथायनि सायाव नायसंनो थाखाय गसर होयो आरो गुदि नायसंनायनि उनावनो हाथिगाव पुलिसा गोसो थोनाय सेंग्रा आकाश प्रसादखौ खानानै नायबिजिरगासिनो। जाथायखौ लानानै उदालगुरि जिल्ला एबसुआबो दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे पुलिस खुंथायखौ थार नायसंनो खावलायदों उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि बिथाङा। जों सुस्मिता बसुमतारि बिनानावनि जे बिथाङा जिउखौ दिनै जोबनानै थांनांबाय दा बिथांनि थाखाय जों जास्टिस मोननांगौ बेखौ जोङो दिनै पुलिस प्रशासनखौ एबा आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन। जोङो प्रशासननिसिम जों दाबि दैखांगोन जे सঠিक मोनसे तदन्त जानो नांगौ आरो जायहा दुखि जुदि आकाश प्रसादा दुखिबोला बेखौ सঠিकै मोनसे आइनि भाबै माने दण्डनीय जानांगौ। ब्यूरो रिपोर्ट असमिया 24 बड' लाइफ 24।